BTCआ सोरनि आखायाव थागोन? UPPL, BJP ना BPF? बर' रायजोआव सोर बिग ब्रादार जागोन? रमद बर'नि BTR सरखाराव मानो एभिक्सननि नटिसल' नुनो मोनखो? BTR गोजोन गोरोबथानि उनाव मानो बर' बिमाया आलाय सिलाय जानांदों? बे सोंथिखौ खालामदों आथिखालनि जथाय BTR सरखारनियाव BPFनि दैदेनगिरि रिन्जय बर'आ। माथो इउजि ब्रह्ममोन थासान्दियाव दिनै बर'फ्रा मानो गाबनो गोनां जादों? माने खालि एभिक्सन नटिसल'। दा इउजि ब्रह्ममोना माने बर' जाथिखौ रैखाथि होनो थाखाय मोनसे टाइमाव एबसुनि लिडार जानानै गोबां आन्दलन खालामदोंमोन। जातिनि थैनाय थांनायनि जातिनि अस्तित्वनि बाथ्रा बुंग्रा मानसिया दिनै माने बर'फोरनि सायावल' मानो सानफ्रामबो नटिस होयो? हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोआ BTCआव मोन 25 मासि लानानै सरखार दागोना रोखा। हरिसिंगा बियाबाव BPF हान्जाया सेथि मासियाव दं। बे बाथ्राखौ बुंदों BPFनि मिरु दैदेनगिरि रिन्जय बर'आ। इन्टारनेल मोनसे सार्भे खालामबाय BPFआ हारसिङैनो सिंगेल लार्जेस्ट मेजरिटि माने 25टानिबो बारा जोङो दिनैनि तारिखाव सिट देरहानानै हाग्रामा महिलारि सारखौ जोङो सिफ खालामफिननो हागोन आरो BPFनि दैदेननायावनो दिनै BTCआव सरकार जानो थांगासिनो दं आरो सेप्तेम्बर मासाव नोंथांमोना BPFनि सरकार नुनो मोनगोन आरो रायजो राजाफ्रा फिन माने डेभेलपमेन्टनि जि माने खामानि बेखौ मोनफिनसिगोन आरोखि खम समनि गेजेराव। आरो बुंबावदों दि BPFनि दैदेनगिरि बर'आ BTR गोजोन गोरोबथानि उनाव BTCनि गोहोआ जोबलांबायसो। रमद बर'नि BTR सरखाराव BTCनि थाखानाय गोहोआ खमायलांदोंसो। रमद बर'आ दैदेननाय UPPL दोलोआ नखर नखर साख्रि होगोन बुंदोंमोन नाथाय फेलें। BTR सरखारा सोलोंथाइनि बिफानाव फेलें जाबाय। बेफोर बाथ्राखौ बुंदों BPFनि दैदेनगिरि रिन्जय बर'आ खौरां बिजोङाव। BTRआनो बेसेबांबा गोजौखा BTRनि मुङानो बेबायदि बुंलायलायदोंमोन आरोखि। दा दिनै BTRनि मुङा बहा गोजौ? BTCनि गेजेरजों फैनाय बर'फ्रा जिखिनि 6 सिडुल एरेन्जमेन्टनि गेजेरजों जिखिनि पावार एन्ड फांसन मोनदोंमोन दिनै बेबो धंस'सो जाफैबाय। दा जोङो परिबर्तननि मुङाव थांनाय 5 बोसोर प्रमद बर'नि सरकाराव जोंनि माने BTCनि गोहोआ दिनै धंस' जाफैनायखौसो जों नुदों। परिबर्तननि मुङाव डेभेलपमेन्ट जाफैनांगौमोन, सोलायनाय फैनांगौमोन, खिन्थु दिनै अबाव सोलायखो? जेबोथ' सोलायनाय फैयाखिसैना। सेंग्रा सिख्लाफोर लाइमोनफोरनो साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन नखर नखर साख्रि होनायनि खोथायाथ' गोजानावनो दोन, खिन्थु दिनै माने BTC सरकारा साख्रि होनो हानायनि मोनसे पावार गैला। CSPखौ सिफायनायनि उनाव बिथांमोना दासिमबो CSPखौ माने फुल फ्लेजेड खालामनो थाखाय जोंनि आसामनि गभर्नरनिफ्राय बिथांमोना दासिमबो माने एप्रुभेल मोनाखै आरो एडहक कमिटि जानानै दं। दा बेनिखायनो दिनै साख्रि होनायाव बिथांमोना फेल जाबाय।